गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो थोंजोङै दिनै जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय मोननैसो खोथा क्लियारिफिकेसन आं खालामनो नागिरदों। आरो बेनो जाहैबाय जोंहा थांनाय जितु स्टेट लेभेलनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड जितु जोंहा इन्टारभिउ जादोंमोन रिक्रुटमेन्ट, बेवहाय गोबां साननानै दङमोन जे गोनो गोथो जादोंमोन जे जोंनि बिटिसिनि पस्टआबो स्टेटआव इनक्लुसिभ दङ नामा, स्टेटआ जोंनि बिटिसिनि पस्टआवनो इन्टारभिउ फाथिबाय नामा बेखौ सानना दंमोन। नाथाय आं क्लियारिफिकेसन दिनै नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। दासिम बिटिसिनि पस्टआ स्टेटआव इनक्लुसिभ गैथ'वा, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव उइथ इभिडेन्स आं होबाय। नोंथांमोना जितु इभिडेन्स मोनाब्ला जों फोथायनो हाया होननानै जितु बुंदोंमोन, बेखाय आं उइथ इभिडेन्स आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। दा नैबे लेटार आंनाव गोबां लेटार फैदों स्टेटनिफ्राय, आं जितु कमिशनारियाव थांदोंमोन बे लेटारखौ आंनो हरदों। बेयाव बर्तमान पस्टआव बिटिसिनि पस्टआ स्टेटआव इनक्लुसिभ गैथ'वा। किन्तु आं नैबे लेखानि सोमोन्दै आं उनाव बुंगोन। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ जाखांनायनि उनावसो आङो नैबे लेखानि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव बुंगोन। बे उदालगुरियाव 65 पस्टखौ सोर लागोन बेखौ आं उनाव बुंगोन। आरो जायफ्रा दिनै सरकाराव दङ बिथांमोननि कमेन्टखौ आं नायग्रोगोन, बिनि उनावसो आं नैखौ बुंगोन। दा आं रावनोबो होथ'नो हाया बे लेटारखौ, आं उनाव नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन। दा नोंथांमोना गोनो गोथो जानो नांला, बिटिसिनि पस्टआ एज इट इज दङ। जेब्ला इन्टारभिउ फाथिगोन नोंथांमोना इन्टारभिउआव मोजाङै जिरायनो थाखाय प्रिपेयार जानानै थानांगौ, आं दिनै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों। किन्तु जोंनि बिटिसिआ जेब्ला रिक्रुटमेन्ट होगोन जोंनि रिजार्भेसना बेसेबां जागोन? सिगाङाव 70%आ 80% जागोन ना खमायगोन बेखौ दिनै जों बुंनो हाथ'वा। किन्तु आं सानगोन, आं बुंगोन दिनै बै समाव हाग्रामा महिलारिनि समाव 70% जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया जुदि रिजार्भेसन मोनदोंबा, दा बिटिआर एकर्डखौ सनमान होनानै बिनिख्रुइ बांसिन 80% लानो हागोन नामा? दिनै आं बेखौसो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंगोन आरो गभर्नमेन्टखौ खावलायगोन, नोंनि बिदा फंबायानो जेन प्रायरिटिखौ मोनो बे बिटिआर एकर्डनि जुगिदे। आरो बिनिख्रुइ बांसिन एनडिपि लाइननि जायफ्रा दिनै एकर्ड खालामबाय बिथांमोननि थाखायसो दिनै जितु बिटिआर एनडिपि लाइनआ बांसिन प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौ बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै एनडिपिखौ मानो प्रायरिटि होनांगौ होननानै नोंथांमोना बुंनो हागौ। जायफ्रा दिनै एनडिपि लाइननि आरो जायफ्रा दिनै जायफोरनि गेजेरजों दिनै एकर्डआ जाबाय बिथांमोनखौ सनमान होनानैसो बिथांमोनखौ आं प्रायरिटि होनांगौ होननानै बुंदों। गुबुन आलादा एनडिपि नङि फेमिलि गैयि मानसिफ्रा सेंग्रा सिख्ला बिदि गाज्रि बिदि मन'भाब लानाङा आरो साननाङा। नोंथांमोना अननानै बे एनडिपि लाइननि बेक्तिफोरखौ न'खरफोरखौ एसे सनमान होनानै प्रायरिटिखौ होनांगौ होननासो आं दिनै नोंथांनि सिगाङाव बुंदों। मानो होननानै बुङोबा दिनै एनडिपिनि थाखायसो बिटिआर बिथांमोनाबो जितु गोलाव सम नांनानै नोरजिया जानानै दङ आरो गोबां न'खरफोरा दिनै हालाय हाफाय जानानै दङ, बिथांमोनखौ अननो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों। दा दिनै नोंथांमोना बुंनाय बायदि सोंनाय बायदि आं बुंनो सानदों। दिनै रन्जन दैमारिनि खोथाखौ आं दाखालि बुंखांबाय जे रन्जन दैमारिखौ थारैनो उदां अख्राङाव फैजानायखौ लुबैमारदोंब्ला, रायजोआ जेखौ लुबैदों बेखौ गभर्नमेन्टआबो दिनै जुदि लुबैदोंब्ला मोनसेल' राहा दङ। आं दाखालिबो बुंबाय, बे राहायानो जाबाय फैबाय थानाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिखौ सख'नांगौ। रन्जन दैमारिया जोंबायदि उदां अख्राङाव थानो मोननांगौ बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिया होननानै फैबाय थानाय एसेम्ब्लियाव नाम्बार 1 बिनि थाखाय बिल पास जानांगौ होननानै आं दिनै बुंगोन। आरो बिनिफ्राय साबसिन माबाफोर दङबा खालाम, नाथाय बिनि अनगा कुनु साबसिन गैया होननानै आं दिनै सानो। एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिनै स्टेटआव हरनाय जागोन आरो स्टेटआवबो जायफ्रा बिपिएफनि एमएलए, इउपिपिएलनि एमएलए, बर' बिजेपि एमएलए, कंग्रेस बर' एमएलए बिथांमोना बर' एमएलएफोरा दिनै स्टेटआव बेखौ प्लेस खालामनांगौ, उत्थापन खालामनांगौ। बिनि उनाव दिल्लीयाव थाङो, सुप्रिम कर्टआव थाङो, ना प्रेसिडेन्टनियाव थाङो, बिटिआर एकर्डनि सनमानखौ लानानै आरो एसेम्ब्लिनि जितु पास खालामनाय बिल बेखौ लानानै जेन आवगायलांनो हायो, दिनै आं बेखौसो खावलायगोन। दिनै बिटिसि एसेम्ब्लियाव नायदो सोर मानसिया दिनै रन्जन दैमारिखौ लानानै बिल पास खालामनायाव सोर प्रटेक्ट होगोन, सोर मानसिया दिनै बे बिलखौ लाबोनाङा होननानै बुंगोन।
दिनै बे समाव जों नुनो मोनगोन निश्चय आं सानो बेयाव रावबो प्रटेक्ट होनाय नङा रावबो बिनि बिलखौ पास खालामनाय नाङा होननानै जुदि बुंनाय नङा होननानै आं दिनै सानो बेनिखायनो खावलायदों बयबो बेखौ जेन गोसोआव लाखियो